दावराया बिराद समायना आदार जागासिनो नै ओरैबायदि दावराय फालो फालो दावरायानो दावराय आरोना बिराद बरिया आदार जागासिनो समायना नुयो दावरायफोरखौ नायनो बिराद समायना आरोना। যুৱক যুৱতীৰ বাবে ডাঙৰ খবৰ আহি পৰিছে 2 পৰা 5 লাখকৈ টকা লাভ কৰিব চৰকাৰে 2 পৰা 5 লাখকৈ টকা আগবঢ়াব নিবনুৱা যুৱক যুৱতীসকলক ব্যৱসায়িক কৰিবৰ বাবে গতিকে শীঘ্ৰে আপুনি আবেদন কৰক। ইতিমধ্যে 50,000 যুৱক যুৱতী আবেদন কৰিছে 2 পৰা 5 লাখ টকা পাবৰ বাবে মাজত মাত্ৰ 7 দিন বাকি আছে 7 দিনৰ बयखौबो फिन खेबसे चेनेलावहाय बरायनानै लाफिनबावनाय जालायबाय रायजोफोर मोनाबाय नैबे समावहाय नै खोमसि जाबाय जोंनियावबो त जायफोरा इन्टारेस्ट मोनो भिडिअखौ नायलांदोलाय एसे आपडेट्सआ बेनो त आं एसे क्लिप्सखौबो होनानै होखादों निश्चय नोंथांमोनाहाय मिथिखाबाय त जोंहा CMAAA नि जितुनिखि आपडेट्स फैदोंमोन त बारा दिन गैला जोङो थाबैनो जायफोरा इन्टारेस्ट थानाय एप्लाइ खालामदो दिनाबो थांगासिनो जोंहा बे मासआ थाबैनो जोबगोन आरो 28 दिनल'सो त 28 तारिखैनो माने जोब्बाय बारा दिन गैला मास मोनसेल' सम होदोंमोन माने त बेखायनो जायफोरा इन्टारेस्ट थानाय थाबैनो एप्लाइ खालामनानै लादो साननैसो सम दंबावो बे साननैसो समावनो एप्लाइ खालामनानै लादो जायफोरनोहाय 2 लाखनिफ्राय बेबायदिनो 5 लाखसिम त रांनि गोनांथि त एप्लाइ खालामनो हागोन इन्टारेस्ट थानायफोरा थाबैनो एप्लाइ खालामोब्लानो जाबाय त समा बारा गोबाव गैला आरोना बिदिब्ला लोगोफोर एप्लाइ खालामदो बारा सम गैखाथारला स बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि जोंहा PM किसान त PM किसाननि फैसाया हाबसिगोन बारा दिन जोंहा गैखाला त 24 तारिखआ फैनो थांगासिनो दङ त नेनानै थायोब्लानो जाबाय रांफोराथ' आरो डाइरेक्ट FTO प्रसेसआ इएस जायोब्लानो एकाउन्टआव थ्रोब हाबफैयो आरोना त नेनानै थायोब्लानो जाबाय बारा दिन गैला लोगोफोर त नेनानै थादो साननैसोल' थारसै आरोना त लोगोफोर आङो बेसेखिनि आपडेट्सखौनो लानानै फैबाय आरो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै आरोना त आं एसे मानैसो दावरायनिबो एसे भिडिअस लानानै फैदों त बिराद दावराय माने ओंखारसोगारो आरोना जों थानाय जायगायावहाय गोबांथार माने बेबायदि दावरायफोराहाय बेलासि समावहाय बेबायदि आदारफोर जाफैयो त एसे क्लिप्सखौ आङो दिन्थिखादों मिथिखाबाय गोबां दावरायफोर समायना समायना दावराय दङ आरोना त लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय।